थुइ फिसाजों समान बैसोखौनो लाइन मारिनो लाजिया नोङो खारा बारा गुन्दा दानो आइया सिख्लाया माथो बेलेग टाइपनि मारलै गाव माने खोब बैसो गोरलैलै आसमिखायसो गोरलैलै नुदों हाबा जानायमोन दाहालागै बिहामजो बिजामादै मोनलायसिगौमोन खोमा शाला नोंसोर बायदि गोरलै गोरलै सिख्लाखौ नैबे बैसो गोरलैया बै खालि मुर्थिया जेरै खर'खौ माला गानो बेबायदिनो सिख्लाफोरखौ माला गाननो हानाय केपासिटि आंनावबो दंलै मालिनो बेलेग सेंग्रानि फट' होनानै लाइन मारिनाया आंना गोरोन्थियानो जाबायलै जानाय नंलालै खर'खौ एसे थान्दा खालामनो थाखाय गंगानि दैयावनो गोजोंहैनांसिगोन बथलसेया जोबसिगोनानो माथो ओइ आदा मा खालामदोंलाय फंबाय माथो नोंसो माथो आदाया फिल्टारनि खुरैसे दैयावसो सानस्रिगासिनो फै नोंबो लाफा फै जिराय आदा दे होमबालाय आंबो फिल्टारनि दैखौनो टेस्टिं खालामनोसै औ नो बेलाय मानसियालाय मा जादों थुइ फिसाजों समान बैसोखौनो लाइन मारिनो लाजिया नोङो खारा बारा गुन्दा दानो मानसियाथ' मा जामारखोलै बेलाय हैद आदा नोंखौ माबा दुखु मोनगासिनो दं आङो माबाफोर जादों नामा गोरबो बिखा खामग्लिजोबदोंलै फंबाय गोरबो बिखा खामग्लिजोबदो औलै फंबाय हा आं लाजिनानै गोरबो बिखा खामग्लिजोबदो आं सासे गोरलै सिख्लाखौ लोगो हमहैदोंमोनलै फंबाय हाब आदा नों बाजै थाखाना आरो सोर सिख्ला लाइन मारिबावदों नोंलाय गदाय लाबावनायनि सिमां दं आंहा गदाय लाबावनो बै साला गिदिर थिखादार माबा माबियानो सिख्ला हिनजावफोरखौ फोथायनो हायाखै आरो नों गैजा रोङि गोरिबा गदाय लाबावनो सानदों हिनजाव थाखानानै नों थिगखौनो बुंदों फंबाय आसलथे आंनानो भुल जादोंलै फिसाजोनि समानखौ गदाय लानो नागिरनाया खिन्थु आं दा सोलायबाय ओइ फंबाय बेबालै आं दहायनिफ्रायनो 2 घन्टानिफ्रायनो लोंदों आङो हा 2 घन्टा जाबाय इदिसो जादों होनबा 2 बथला नै गवाथारसिनि जखल'सो दंसै ग्रोबनो जागोन आदा जागोन आदसा आदा मा नोंथ' सिख्ला गोदान मोजां मोनना लाइन मारिदां बै सिख्लाया नोंखौ मोनथिखायो नामा बेनोथ' जादोंलै फंबाय दानि जुगाव जायनो रं नाम्बार जानानै लेबेल देखायनो हायो बेनिनो संसार आंबो दिनै बेखौनो फल' खालामनानै संसारखौ जानाय नागिरदोंमोन नाथाय आंना दिनै फ्लप थ' थांसै आं दोनना फैनोसै होमबालाय आं बे बाइकखौ सालायनो हाला आदा आं थांगोन आं दोनहैगोन नों बाइकखौ सालायदो आंनि इन्जिनखौ सालायदो आंनि इन्जिन आंनि बिश्वकर्मा इन्जिन आदा फंबाय र' फन फैदों रं नाम्बारा हरदों रं नाम्बार हेलौ बहा दं माथो रावानो बोरैबासो खोनादों मा जादों मा जानो फद्दा जानानै दं आंनो फैसाखौ थाबैनो नांसिगौमोन नोंथ' आंनो फैसाखौ माला हरनो हामारगोन 0 डेटआव हरगोन 0 डेटआव माने नोंनो मोनब्लालाय 0 बुरजाखौ हरगोनलै आङो हरखानांगोन आंहा बेखौनो बोरैबासो सानबायमोन आं खिन्थु दिनै फिसा गाना फैखाबाय नों आंखौ लांफैनांसिगोनसो नै बेनोथ' नोंसोरनिया आं बेखौनो सानखादोंमोन मा सानखादोंमोन आं नोंखौ लानो हालालै मा
नों आंखौ लांनो हाला औ आं मा खालामबावनांगौ आं सोलोंथाबावनांगौ आं नोंनि थाखायनो दिनै फिसा गारनानै फैबाय आं मा जाबावनांगौ दा हाट नों मा जायो जा आं जेबो मिथिला र' नों मा होनदोंमोनलाय दाख्लै मा होनदोंमोनलाय नों खै बोसोर जाखो होनदोंमोनलाय आं फैगौ बोसोरावसो 18 बोसोर जागोन नों आंखौ थाबै लांफैदो हा नों फैगौ बोसोरावसो 18 बोसोर जागोन नों बे गोरलैलै सिख्लाखौ लानानै आङो बिमायनि दालि ओंख्रि सोलानो लांजानांगौ आङो हा ओरैनोबा बिमाया जिबायदि कारा आयेन बानायदों बिदिबा आं मा जाबावनांगौ नों बुंलाय नों न'आव दानो थांफिनदो आं जेबो मिथिला आं हिनजाव गोनांखासो नों आंनि जिउखौ बरबाद खालामनानै खुसि मोनदों सालाजाद आं दा मा जाबावगोन मा जाया आं जेबो मिथिला साला सैमाजाद थगायसुला दोन साला हाबनांगोन नोङो गान्थि हाखानि लबावनो बोरै हौवा गोसोग्रा नोङो नोंलाय बोरायनानै गांसो गोरलै नागिरग्रा आं मा जाबावनांगौ दोन आं जेबो मिथिया मा जायो जाहै थांफिन दोन थगायसुला सालाजाद है आदा नोंना गोरोन्थि जाबाय खोमा ओइ फंबाय जेबो गोरोन्थि जायाखै नंगौ जेरै बै उन्दै गथ'फोरा अर दांनो नागिरब्ला हामा होनबाबो गथ'फ्रा मानिया दांनानै जेब्ला खामजायो अब्लासो मिथियो थिग बेबायदिनो खायसे हिनजावफोरखौ शिक्षा होनांगौलै साला नों मारगो आदा नों मारगो थांनोसै होनबाथ' बाजेनाव खामनायसो होख्रायलांबावनानैसो गारनांगौ दिनै सालाखौ ओइ फंबाय लाखि ओइ बाजै ए आगै बैसो गोरलै हा बहा थांनायमोन एसेबां फेलायनायलाय ओइ बाजै फेनाय फेयिखौ बादो सेरेब दंना गैया सेरेब हा दंनायालाय दंमोन आरो गंसे बै बिरग'आसो दोननो होदोंमोन दा लांफैलानो हामथारबाय बाजै नों लानाल' फैदो दे होनबालाय बैयाव जिरायनो बे चुलखौलाय आं नै मोननैखौ लाबाय आदा दे नैबेयावनो बदा ओइ बाजै जिनिसफोरखौ थाब लानानै फै थाब एकदम गांहाबथारनानै दंलै हाय आदा नों लाना खोमालै नोंना बारासिन जाबाय नै बैसो गोरलै आगै सेरेबनि फैसाया दिनै होलांथारनांगोन सिगांनि बाखियाबो दङ नोंहा 500 गोजो बेखौबो होआखै नोङो ओइ बाजै बेफोरल' बाखिखौलाय नों मा सिन्था खालामदोंब्रा 500नि जायगायाव नोंनो बाजै 5000खौनो होगोन ना मा बुङो बेब्ला नांगौ नांथारगौ बाजै साननैसो उनाव फैसा मोनगासिनो दं आदाया होथारगोन बियो बाजै नों सिन्था खालामनाङा टेनसन लानाङा बाजै नै मेब्ला जुदि बैसो गोरलैया होआबा नोंखौसो मिथिगोन हाय हलेबा जागोन बाजै जागोन आं रिक्स लाबायना आदाया खिन्थु बिराद गिदिर दाखुमारलै गोरलै सिख्लाफोरजों लाइन मारनो बाबा मा दाखु आं मानो दाखु जाया जानो मानो आदा सानसेखालि आंजों थाग थिग जानाय बैसोनि सासे सिख्लाखौ नायनो थांदोंमोन आङो नंगौ नाथाय बियो आंखौ बोरैनो बासिदोंलै सयथिबो बिनिनो दिखाराव लाजिना आङो उरां गाखोनानै सागराव बारसोमनानै थैनो होना थांदोंमोन आङो उनाव गोसोआ खालि मोदायनि मालाखौ गोसोखांफ्लांना बेनि बायदि सिख्लाफोरखौ माला गानगोन होननानै समाय लाना बिनिफ्राय फैफिननायसै आङो ओमफ्राय बे दाथानाय मथिथिया नोमबाजिया बेखौ दा मोननायसोलै आङो हा दालाय माथो गाज्रि जादो आदा नोंनि संसारखौलाय आंलाय माथो गोजोन खुसिसो नुयो माथो जेबो गाज्रि जायाखै थिगानो दङ खिन्थु आदा नोंनिखौ मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि नुदों आङो बै नोंनि सिख्ला गोरलै लाइन मारनाया बिराद गिदिर गाज्रि जादोंना नोंना मा गाज्रि जादोंलै आंनिखौल' गाज्रि नुबानो जागोन नामा नोंहा नोङो बै माजद्राबारिनि नगेन माहाजोननि घटनाखौ नों मिथियाना नोङो मोनथियाथ' आदा मा जादों खोथालाय मिथियाबा नों खोनासं सानसेखालि गावनि रुवाथि सासेया सिख्ला सिबबाय थानाय समाव आयौ आब'आ खालि बिदिल' खालामबाय थायो आरो बिदिनो गावनि सानै दाहोनाया सानसेखालि जुमाय सिरनायखौ जासिब्ला नै आदै इसिनो दाय थांगोन बरिया स्लिम
सुवादफ्रा मा खालामदो रे सुवादफ्रा मालिक गैयैयाव दाय सुवाद माखासाला खामानि मावनाया बेबायदि खालामबाय दं बिसोरो ओरै फै आइदै आइदै थामाब्रा खदालाला ओइ साला गुन्दा रुवाथिफोरखौनो जंबाय था नों साला जावख्लागोन नै जावख्लागोन मा खालामनाय जादोंसो बे दाहोनाफोरजों बिदि गेलेयो नामा नोंसोरो आं थानायाव नै थां दै लाना फैथाङा बे थां बेबायदि बियो जायनो गावनाव रुवाथि थाफैयो बेखौनो लाजोबनो नागिरोमोन बियो हाब आदा माथो दुनियानो फेजाल गोजाले माथो नोंलाय बे दुनियाखौलाय ओइ मेबला फंबाय खिन्थु आं जोबोद फेबायलै ओइ बाजै थांनोसैलै जों थांनोसै ओइ मेबला ओइ आदा आं खिन्थु हाथारलालै थांनांसिगोन हा थांसै औ थ' आदा होमबालाय ओइ बाजै जों थांबाय ओइ बाजै थादोलै जों फैबाय